Hello friends, welcome back. आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दायो नै आङो हाबा जाहैनो नागिरदों आरोना गामिनि हाबा गामियाव हाबा जादों दा बेयाव थांनो आं देलायदों आरोना आब'मोनखौ नेगासिनो दं आङो बिसोरबो ओंखारजोबखांबाय ओमफ्राय आंबो ओंखारगोन आरोना स' जा गोबावनि उनाव आं दिनैसो हाबा जाहैनो नागिरदों माने हाबायाव बहुत इनभाइट थाबाबो थांनायानो जाया आरोना टाइमानो मोना ओमफ्राय दिनैसो टाइम मोनदों बेखायनो आङो थांनो नागिरदों आरोना जे हाखु दाखु फैबाय आङो दासो सफैदों आं जेबो चेन्ज खालामाखै खालि जोमबायग्राखौल' चेन्ज खालामदों आरोना आं जेरै अफिसाव थांदोंमोन बिदिनो गानदों आरो दायो थांसै आङो नै स' लोगोफोर नायदो आंनि दिनैनि भिडिअखौ दिनैनि भिडिअ जाहैगोन हाबा आरोना हाबानि भिडिअ माबायदि साजायदों बेखौ देखायनोसै आरो आंना हम पहुंच गई जोङो दायो सफैबाय नै हाबायाव डेक'रेशना जा बरिया जादों आरोना इट्स बिउटिफुल दाहाय मोसाबावनो नोंथांमोनहा हाबा जाखांनानै बारना दानिया दा मोसाबावनांगौ दसे जिरायना आखाइ हमनानै होदो एसे एटे साइडत थी होबा एटे একো নহয় মই য'তে ত'তে বহি যাম जागारजों ना बेनो मोनसे थांसै हाबा जाखांबाय गालिनां गोलैगुलायबाय